खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ येलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिजनीनि सासे सुबुङा गोमानानै दङ। चिरांनि बिजनी सुबाइजार हास्रावबारि गामिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि अमे बर' मुंनि सुबुङा थांनाय 10 आगस्टनिफ्राय गोमानानै दङ। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला अमे बर'आ न'निफ्राय ओंखारलांनाय समाव मोदोमाव गस्ला गैया गामसा गाननानै थांदोंमोन। बेनिखायनो अमे बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9864909595 आरो गुबुन मोनसेबाव 8135852040 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। नैथि खौराङाव दङ नेरसोन औवारिया निमाहा बिफिनबाय। थांनाय साननैसो सिगां नेरसोन औवारि फेसबुक पेजनि बिगोमा दाबखा ब्रह्म एबा नेरसोन औवारिया टिपकाइ दख'रा एबसुखौ गाज्रि रावजों गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों सोंखारिदोंमोन। बेखौ लानानै मैया गावनि गोरोन्थिखौ टिपकाइ दख'रा एबसुनि मावख'आव फैनानै निमाहा बिफैबाय। मख'नो गोनांदि बिथांनि बुंनाय बादिब्ला जौ लोंनानै लाइभआव फैदोंमोन। बे समावनो बिथाङा एबसुनि सायाव गाज्रि बुंफ्लांदों आरो बिथाङा गावबो उनाव नायफिननायनि गेजेरजों गोरोन्थिखौ हमनो हाखादों होनना बुंदों आरो उनाव एबसुनि बागै जेबो गाज्रि खोथा बुंनाय नंला होनना नेरसोन औवारिया खौरांनि गेजेरजों बुंदों। थामथि खौराङाव दङ गागि कंग्रेस दैदेनगिरि आरो बारग' एक्सटार्नेल एफेयार्स मन्त्रि के नटवार सिंहआ 95 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां के नटवार सिंहआ गोबाव सम लोमजानायनि उनाव थांनाय 10 आगस्ट खालि दिल्लीनि साखाथियाव थानाय गुरुग्रामनि मेदान्ता देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। ब्रैथि खौराङाव दङ फिन आरो सासे बर' आइजो गोमाना दं। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर देङाजार दंग'फारानि मनेस्वर बर'नि बिसि बिबारि बर'आ थांनाय 8 आगस्टनिफ्राय गोमानानै दङ। फिसाइया फोरमायनाय बादिब्ला बिसि बिबारि बर'आ बिखुनजो आरो बिहावखौ बिमायनि फिसाजोनि बार्थडे आरो हाबा जानो थांनि होनना थगायनानै थांदों होनना फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिबारि बर'आ 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'बो दंखायो। फिसाइ मनेस्वर बर'जों लोगोसे न'खरनि गासै सोद्रोमाफोरा गथ'नि मोखांखौ नायनानै न' फारसे फैफिननो थाखाय बिबारि बर'खौ खावलायहरदों। बेनि अनगायैबो फिसाइया बिबारि बर'खौ बहाबा नुयोब्ला 9707783578 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बाथि खौराङाव दङ बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगासिनो दङ। लेहेर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय दाहाल मुंनि गोदान आबुं बर' सावथुन। बे सावथुनाव फाव खालामदों फावखुंगुर लिंसार हेलिना आरो बिग्रायनि फाव खालामनाय दाहाल गोदान बर' आबुं सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानाव रिलिज होगोन होनना पंकज लाहारिया मिथिहोदों। दाहाल सावथुनखौ बुकिं खालामनो थाखाय बाक्सा तामुलपुर उदालगुरिनि थाखाय 7086202681 बे मबाइल नाम्बाराव मोननाय जागोन आरो चिरां क'क्राझारनि थाखाय 9365125151 मबाइल नाम्बारनि गेजेरजों मोननो हागोन। द'थि खौराङाव दङ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 4थि आन्डार-13 हौवासाफोरनि जोलुर बादायनाया मैया थुंगेबाय। बे बादायलायनायखौ गुरबासायाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव मैया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लादों लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, नेहाथारि आनन्द दैमारी, लोगो हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी, मावख' नेहाथारि नितु बर', लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। जोबथा जोलुर बादायलायनायाव जिथि दुवार दख'रा एबसुआ बासुगाव दख'रा एबसुखौ 2-0 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। स्निथि खौराङाव दङ लामानि जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानाय मिथिसार बसुमतारीनि थासारिखौ सालाकाथि दख'रा एबसुआ खौरां लाहैदों। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय बांगालपारा गामिनि बिमा बिरौला बसुमतारी आरो बिफा खगेन बसुमतारीनि असे फिसाज्ला 21 बोसोर बैसोनि मिथिसार बसुमतारीया थांनाय 4 आगस्ट 2024 अक्ट'खालि क'क्राझार सहराव हरखाब लामानि जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जायो। मिथिसार बसुमतारीनि गोब्राब जोखोम जानायखौ बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। लवार आसाम देहा फाहामसालियाव सालाकाथि दख'रा एबसुनि मोनसे हानजाया न'खरनि गोथौ जिंगा सिनांनाय आरो रांखावरि थासारियाव मोगा-मोगि जानांनाय थासारिखौ खौरां लाहैनायजों लोगोसे रायजो राजाफोरजों लोगोसे आथिखालनि बिटिआर सरकारखौ
राङारि अनसुंथाइ हरनानै हेफाजाब होनो खावलायहरदों। बेजों लोगोसे गोसो गुदुं जानाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय बेंक एकाउन्टआव अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 116900236676, आइएफएससि कड SBIN 0005400 आरो थोंजोङै 9365149602 मबाइल नाम्बारनि गेजेरजों सुलाद लानो हागोन। 8थि खौराङाव दङ सानबानि हाबाफारि लानानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि बानजायनायाव सान्थिफुरनि गेलेग्रा फोथाराव इन्टार प्राइमारि लोगोआरि जोलुर आरो काबादि बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। जोलुर गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै एबा प्रमद बर'नि नीति आरो आदर्शखौ लानानैनो मैया 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं आरो आइजो गांखंआ सानबानि हाबाफारि लानानै सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ब्लकनि सिङाव थानाय गुदि इउपिपिएल कमिटिफोरनि गेजेराव जोलुर आरो काबादि बादायलायनाय खुंफुंदों। सानबानि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे जोलुर आरो काबादि बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो इउपिपिएल लाइमोन गांखंनि मावफुं आफादगिरि इरागदाव बसुमतारी आरो इउपिपिएलनि बारग' MCLA गरेस्वर गयारीजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। 9थि खौराङाव दङ बानेश्वर बसुमतारीया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ। चिरां जिल्लानि 16 नंनि सिमा फाथाबारि लखिपुर गामिनि थागिबि बानेश्वर बसुमतारीया एपेन्डिक्स बेरामजों नाख्रेबजानानै थुक्राझार क्रफ्टिस मेम'रियेल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। आंगो फिसाजो बेलस्रि बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला बानेश्वर बसुमतारीनि भुगिनांनाया खमैबो 5 दानसो जाबाय। आथिखालाव रांखावरिनि जेंनाजों भुगिनांनायनि जाहोनाव मेगनाव मोदै बोहैनो गोनां जादों। आंगो फिसाजो बेलस्रि बसुमतारीया बेराफारसे फरायफुबाय थानाय उन्दैसिन फंबायाबो बिमा आरो बिफानि बेफोरबादि हालोदनि थाखायनो फरायनो हायाखैसै होननानैबो फोरमायबावो बेलस्रि बसुमतारीया। गोबां जेंनाजों भुगिनांनाय बेलस्रि बसुमतारीया जोबथायाव जेरैबो राहा गोथे जानायलाय रायजो राजाफोरखौ एकाउन्टनि गेजेरजों 426592444083 आइएफएससि कड SBIN 0064040 आव सोनानै हेफाजाब हरनो हास्थायदों आरो सोलिफु सरकार CM प्रमद बर'निसिम हेफाजाब मोननो खावलायहरदों आरो थोंजोङै 600033788158 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग लानो हागोन। 10थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला एबसुनि खुंगा 4थि आन्डार 13 हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्ला एबसुनि खुंगा 4थि आन्डार 13 जोलुर हौवासा आरो हिन्जावसाफोरनि बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि 4थि दखरा एबसुनि सिङाव थानाय गाम्बारिबेल गामिनि RNBM गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 28 जुलाइनिफ्राय मैया 11 आगस्तआव थुंगेबाय। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी। बिथाङा बादायनायखौ जोलुर जोनानै बेखेवना होजेनो आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोराब ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, बिरखां नार्जारि, थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि सिबिसन नार्जारि बिथांमोना आरो बाहागो लानो हाबावदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि, MLA लरेन्स इस्लारि, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना बाहागो लादों। जोबथा बादायनायाव बनरगाव दखरा एबसुआ जाहारबारि दखरा एबसुखौ 3-0 गलनि फारागथियाव देरहासार जानो हायो। 11थि खौराङाव दङ त्रिपुरा पुलिसआ दलाइयाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। त्रिपुरा पुलिसआ जर'खा इन्टेलिजेन्स इनपुटनि उनाव दलाइ जिल्लानि अम्बासा महकुमानिफ्राय 2.50 कौटि रांनिबो बांसिन फेग्रा बेसादजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों आरो NDPS एक्टनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिहोदों।